फुजिया बे बर'नि एक्ट्रेस फुजिया बेनि बिजावजालिखौ बोनो फैदों आरोखि ना बिसिनि न'आवहाय फुजि एक्ट्रेसनि बिजावजालि आरोखि बिबार मालानि बिमायंखौ बोनो फैदों आरोना बिसिनाव दंफैयो नै बिसिनि लामाया आयौ मिलायथारदों बार जाफैदों जोंहानिया माने दिस फेस बिबार मालानि आयौ हेलो गाइस खुलुमबाय आंनि गोदान भिडिअ नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बरायहरनाय थाबाय नैबे मन्जुलि ब्रह्म इउटुब चेनेलावहाय आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङै दङ आंबो मोजाङैनो दङ आं भिडिअ होयिया बेसेबा गोबावसै आरोना बिदिनो गोबावानो जाबाय होनो सानो होनायानो जाया भिडिअखौनो खालामनायानो जाया दैसाया बिदि दुस्थ' नालाय भिडिअखौनो खालामनायानो जाया आरोना स' आङो दिनैहाय गयबारियाव फैदों माने आंनि जोनोम जायगा आरो गयबारियाहाय बेयावहाय खानाय बोनो फैदों सफैबाय ओमफ्राय दा मुलि फुननोसै आरोखि ना आङो हनै बाबा थांबाय स' नोंथांमोना आंजों लोगोसे आंनि बे भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय सोर फैदों होनोबा नै दैसाया ओरैबायदि दुस्थ' आरोना दैसाया ओरैबायदि गेलेख्रावगासिनो दं आरोना दा बिमा दैया लानो फैदों ओमफ्राय नै बिसिनावनो बोगोन सना नोंना मा नाम खोन्थालाय मोनसिं ब्रह्म होनदों नामा मा थाखोआव फरायो नों हा मा क्लास फरायो नार्सारि आबै फुजिनि बिजावजालिनि फिसाला ना नों थांथाराखै बिबार माला मोनाव बिबार मालाखौ नों मा जायो बिनानावसो जायोना बिबार मालानि बिदा बियो नै बिबार मालामोननि फख्रिया नै आङो खानायखौ सेक खालामबाय बोजासिगोन सुहोनोसै सुखांनायनि उनाव आं ड्रायारजों फोरानबाय ड्रायारजों फोराननानैहाय मोजां गोरान फोराननानै बोनानै लासिगोन आरोना खानायखौहाय एकदम खानाया खारलि थारलै गोरलैनो बिनियाहाय गोरलै बाराबो गोलावबो नंखाया थाबैनो हागोन आरोना एसे गोरान जाबानो बोनोसै आरोना आङो खानायखौहाय सोरबाबा जानोब्ला कन्टेक्ट खालाम आंनावहाय फुजानि माबागोन आरोना खमाव बोनानै हरगोन बेनिखौहाय आङो एसे खानाय नायनानै लानाय जादों आरो दामखौहाय ओमफ्राय नै फोरानखांबाय नै मिहि खारलि खानाया मुलि फुननायावनो एसे स्ट्रेट जाखाबाय आरोना खानाया ओमफ्राय बोनानैहाय खानाया बेनिया गासिबो गोमोनजोब आरोना सिङावहाय खानायाहाय मा होनो सिङाव गोमोनजोब ससे नै नुदोंना नोंसोरो खानाया गासिबो गोमोन गोजा आरोना बेनियाहाय सिङाव खिन्थु बोखांनायनि उनावहाय बिराद मोजां नुदों आरोना माबाखौहाय बिराद मोजां नुदों बोरैबा मेहेन्दी फुननाय बायदि नुलायलायदों आरोना मोजां नुदों फिसा सेक्सन लानानै बोबाय आङो हमथाग्राबोथ' रावबो गैया नालाय गावनो हमथानांबाय आरोना ओमफ्राय नै फाइनालि बोखांनानैहाय सेकेन्ड क्रिम फुननोसै आरोना नै माबायदि खारदों नोंसोरनो नायनो हागोन केनब'जों बोदों आं केनब'आबो मोजां आरोना सेकेन्ड क्रिम फुनखांनानै नै सिराम फुननानै होबाय आङो खर' लोबनानैहाय आरो खेबसे बोस्र'बावनोसै आरोना सिरामखौ लागायबाय गिसियाव लागायबाय मोजांसिन जायो नालाय ओमफ्राय नोंसोर साननो हागौ माजों बोदों आं केनब'जों बोदों होनखाबाय आं दहायनो केनब' माबाजोंहाय बोदों आरोना ओमफ्राय सानथामनि परे हेयार स्पा खालामफैनोसै सानथामनि उनावहाय दोननानै लाबाय आङो सेकेन्ड क्रिम फुननानैहाय बोफिनबाय आरोना मानोना बे निउट्रिलाइजार क्रिम फुनबा एसे बोआबाबो जायो फुनबाबो बोयोबा एसे साबसिन माबायो आरोना मोजां जायो जेनेबा फार्स्टआवनो मोजां जाखायो आरो ओमफ्राय निउट्रिलाइजार क्रिम फुननानै मोजां जायो बिराद मोजां मोनदों आरोना खानायखौहाय बिराद फाइनाल लुकआ नै जाबाय
नायनानै नायबानो फाइनाल नुगो आरोना बेयो दोनखांनानैहाय थांबाय फाइनालि दा न'आव थांसै आङो न'आव थांसिगोन आरोना दा गरम गोलोमजोब्बायनो खाथरगारबाय बाबाया आबै हरनि नालाय खानाया खिबिजोंबाय जादों आराम लेंबायबो आराम जाबाय बोनो हाबालाय खर'फोरखौ रेजें मोजां मोनो ने स्र'नो आरामनो औ ओमफ्राय जै माबाबाय लानो सुखुला आंनो लानो सुखुला दा गावरें गावथें मोनगासिनो औ आबै बै मा जिनिस बेयो सेरजा नामा बेयो आयं थानफुरा आयं बोरायनिमोन नामा आयंआ बेजोंनो गान खनोमोन आरो ए ए बे बक्स ना सिङाव दांग्रा दंना बेनो सायनो बिदिनो दानजायो जबाय ए आयंआ गान खनोमोन ना नोंसिनिया आरो लेखाबो लिरोमोन ना आयंनि बारै मेल्ला फरायबोनो मोन्दोंथ' जोङो बर' मिडियामावहाय जेनेब्ला औ लेखा अबेबा अबेबा क्लासाव दङ खन्थाइफोरा दाख्लैबो नानिनियाव बर'आव फरायनो मोनदां मा नीलेश्वर ब्रह्म गुवाबारी जन्म बेबायदि होननानैहाय नोंसिनि आयंनि नामा नीलेश्वर ना लेखाफ्रा दङ दाबो मानसिया थैनानै थांबाबो मोजां गुनफ्रा थालाङो औ मोजां गुन बावबा मा मावोमोन आयंआलाय कालसारनिफ्रायनो बेसेबां मोनो थैयोना बेनो बोजोंनि साहारा होलांबाय एसे नोंनो बेसे बोसोर जाखो आयं नोङो दा औ 75 100 फ्रात खालामदों थाबावगोन ना जेबो बैसो जाखाया माबा जाखायाखै दाबो जेबोथ' बेमार गैखाया ना बेमार गैया मासे इनजेकसन लानांगौ थारमाने नैबे जिलिमानि मोदोमाव रोदोथारलांदों खब बसिग्रा गगा मोनग्रा ए बेनो थैथारसिम नाङो औ दा रोदोथारलांदों ओमफ्राय मोनसे डक्टरा मुलि होलांदों बेखौ मासे सिग्लाथारनांगौ लायाबा दुनियानो थान्दा मोनजोबो ए ड्राग्स बायदि जाहैबाय औ इन्सुलेन्स लानाय बायदि जाहैबाय सुगार जानायफ्राव बेबायदि ओमफ्राय मेगनफ्रा थिगैनो नुयो अपारेसन खालामबाय मोजाङैनो खोमायाबो मोजाङै दंना मोजां खोनायोथ' ओमफ्राय आथिंफोरा सानाय सुनायफ्रा लावथि लानांगौ जाबाय औ गारिबो दं आंहा गोदो माबायाव सिलिगुरियावसो हामैदों सिं सानाया ए सिंस्रि सानाय जादोंमोन ने देग्लायबो जाखादों ओमफ्राय दा बङाइगावआवहाय हनै माबा बङाइगाव माबा लवार आसामाव लांनो हामबाय औ दे मोजाङानो बिबार माला मोनाव थांलाय फैलाय आगोलावथ' नों बिबार माला मोनावनो थायोमोन ना औ आं भिडिअ नुबाय थायोमोन ना नोंखौहाय नायबाय थायोमोन आङो आबै फुजिया औ माबाबाय थायोमोन ना हगारबाय थायोमोन नोंखौहाय नायबाय थायो आं टाउनाव ओंखारनो मोना मानो मोना बेयावबा नों खुला खुलि दसे बेरायदो बार जादो ने ओंखारनो गाखोनो हाला ओंखारनो हाला बिदि जायोना गामियाव गोदोनिफ्रायनो उन्दैनिफ्रायनो थाबोग्राया दा टाउनाव थानो सुखुना औ बावबा बुरि लोगो दं एसे एनै बेरायनो मानो रायलायनो मानो मोजां मोनो औ नों आगोलनिफ्रायनो बेनोखामोन न'आ नोंसिना दाथ' नोंसिना न'फ्रा ओरैसो दङना आग्लायलायनाय जि न' दंखायो जि रुम दंखायो संग्रा माने ए औ औ बे आबै फुजि उइंकेल होनबासो मिन्थियो आं सम्राट होनबा मिन्थिया सम्राटआ जंखायो उइंकेल लाबाय बेबो गान खनखायोमोन ना गान खनोमोन ना बियो आबौ उइंकेला दामोबो ना माबानि आबौ आयंनि माबा आखाइ लाबायब्रा औ बिदा फंबाय साफैमोन बिसोरो माबामोना आबौमोना औ
आबौमोना बे जोंना आबौ खेलमोना सयजन बे न'आव दायो क'क्राझाराव सासे थाहैबाय दा गामियाव सानै सानै ओमफ्राय साथामालाय गसेगाव साथाम गसेगाव साथाम ए बिसोरबो फैखायोना नायफैयो फैयो फैयो गेदेराबो फैयो गेजेराबो मोजाङै दंखायो दा आयंआ होमबालाय औ दङ